मे दानाव मेट्रिक आनजाद फरायसाफोरा दासिमबो गोनो गोथो थारैनो आनजादा फावसायमारगोन नामा? ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां फरायसाफोरा मेट्रिक आनजादनि सायाव गोनो गोथो जानायखौ नुनो मोनदों। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेशन काउन्सिलआ एचएस फार्स्ट इयारनि आनजादखौ फावसायनायनि खौरां फोसावनाय लोगो लोगो देग्लाय 2021 मायथाइयाव मेट्रिक आनजाद लिरनो गोनां फरायसाफोरा गोनो गोथो एबा गोसोआव गुलुं गुजुं सोमजिनायखौ नुनो मोनदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि बिकास बड'साया देग्लाय 2021 मायथाइयाव मेट्रिक आनजाद होनो गोनां साफ्रोमबो फरायसाफोरनो आगुयै गाहाम हामग्लायथि बावहरनानै बुङोदि दासिम आसाम सरकारनिफ्राय एबा सोलोंथाइ बिफाननिफ्राय मेट्रिक आनजादखौ दोनथ'नाय एबा फावसायनायनि जेबो नटिफिकेसन फोसावाखै। बेनिखायनो बड'सा बिथाङा साफ्रोमबो फरायसाफोरखौ फरायनायाव नांथाबनो खावलायहरो। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनायनिफ्राय जेब्लाबो सांग्राङै थानानै गोग्गो देहा लानानै फरायनायाव नांथाबनो थाखाय बिथां बड'साया साफ्रोमबो फरायसाफोरखौ खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गिबिसिनथारावनो साफ्रोमबो फरायसानिसिम मोजां देहाखौ मिजिंथिनानै लोगोसे फैबाय थानाय मेयाव जितु मेट्रिक आनजाद बेनि थाखाय बयबो बिजाथिनिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय लोगोसे बेस्ट उइसेस होबाय। जिहेतु जोङो ससियेल मिडियानि प्लेटफर्माव जोंनि बिजाथिफ्रा एसे गोनो गोथो जानायखौ जों नुनो मोन्दों जे जोंनि मेट्रिक आनजादा पस्टपन जाबाय, पास होबाय बा केन्सेल जाबाय। नाथाय जों फरायसा आफादनिफ्राय बेखिनिखौनो स्पष्टीकरण होनो नागिरो जे दिनैसिमबो जेबो बेबायदि अफिसियेल केन्सेल जानाय, पास होनाय बा पस्टपन जानाय मोनसे नटिफिकेसन नटिस बा डिक्लेरेसना ओंखाराखै। तो बेनि थाखाय फरायसा बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे नोंथांमोना फरायनायाव गोसो होयो। जिहेतु जोङो कर'ना बायदि सिटुएसनाव जोङो सोलिबाय थानांगोन। तो बेनि थाखाय बयखौबो आं खावलायदों जाहाथे बयबो सेफ थायो, एलार्ट थायो आरो कर'नानि थासारिजों जोङो जेरैखि जाया बे फरायनाय जिथु खामानि बा फरायनाय बिथिंखौ जोङो बयबो फरायसाया जाहाथे लांफायो बेखौ फरायसा आफादनि जानानै खावलायबाय। आरो बेजों लोगोसे दखरा आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौबो खावलायदों जाहाथे जिखिनि फरायसाफ्रा एसे असुबिदा मोन्दों कर'नानि सिटुएसनाव बा फैबाय थानाय जितु जोंनि मेट्रिक आनजाद फरायसाफोरखौ एसे हेफाजाब आरो मदद होनो फरायसा आफादनि जानानै जिल्लानि जानानै जोङो खावलायनाय थाबाय। जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौनो खावलायो जिहेतु जोङो स्कुलाव फरायबोनाय जे प्रिभेन्सन इज बेटार देन किउर। तो बेनि थाखाय कर'ना बायदि सिटुएसनजों जोङो डिल खालामनोब्ला जोंनि प्रिभेन्सनानो मोनसे बेटार अपसन। तो बेनि थाखाय जोङो फरायसाफ्रा सांग्रां जानांगोन, जोंनि देहा मोदोमखौ एसे सेफ आरो सिकिउर लाखिनानै जों बे कर'ना जितु भाइरास बा कर'नानि जि सिटुएसनखौ बेखौ जोङो डिल खालामनांगोन। तो मोजां देहाखौ मिजिंथिनानै फरायसा आफाद जिल्लानि जानानै तो बेखिनिखौनो मिजिंथिबाय। गोजोन्थों।